लोगोफोर खोन्थाना हादों नोंसोरो आङो नायदों खावनो फैदों Oh no! आं नायदों खावहैनि फैसा गैथारा जादों मेथाइ जानो लकडाउननि ये देखो इतना ज़्यादा इससे बांनायदों फिथाइ दङ आयु No. मासे साफाथार आं खावनानै लांजोबथारनोसै फानहैनो आं हाथायाव खावनानै खावनि सानजाहाथिं एसे नाहर खोमा खोलाहाथिं मानसि फैदों एसे थाबाय फानानै खाखुमाबाय थानि रायज्लायखौ ला दुखिया थारैनिखायनो सिखाव जादों आङो लकडाउननि खोन्थानो हादों नोंसोरो आरो दस्त नोंसोरनियावबो सोरनियावबो बारियाव निम्बु आरो बायदिसिना जाग्रा फिथाइ दङब्ला खोन्था आङो खावनो थांनि आयौ मोननायसो जाबाय माथो आङो खाबाय मनासे खाखाबाय नै खानायाथ' खाबायमोनलै No.